हाय लोगोफोर गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि अबंसा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जों बयबो खोनादों जे कर'ना भाइरास जेथिंबो दिनै कर'ना भाइरास जेथिंबो गोसारदों सारा बुहुमावनो दिनै माने गोबां दावराव कर'ना भाइरासनि आरो गोबां स्पिडै दिनै गोसारदों बे भाइरासआ बे जिउसाया स' बिदिहायनो दिनै माने लकडाउन होदों गोबां माने जोंनि सारा इन्डियायावनो भारतआवनो दिनै लकडाउन जादों जों बेसिकेलि जों नैबे दिनै आसामावहाय लकडाउन सोलिगासिनो नैबे समावहाय आरो नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दं गोबां जायगायाव माने टाउन सोहोरावल' नङा दिनै गामि ओनसोलावबो दिनै लकडाउन होनायखौ जोङो नुनो मोन्दों गामि ओनसोलावबो दिनै लकडाउन जादों नैबे समावहाय आङो दङ बेयावहाय जिहेथु थांलाय फैलाय लामा बे लामा बेवहायबो दिनै लकडाउन होदों मानो होनब्ला दिनै सारा आसामावनो दिनै लकडाउन सोलिदों आरो बे लकडाउन सोलिनायावहाय ना गारि ना माबा अट' रिक्सा जेबो सालायनो मोना गासैबो बन्द' खालामनाय जादों मानो होनब्ला जों बयनिबो माने रैखाथिया गोनांथार दिनै बबेबा मोनसे माने मुवा बेसादा गोनांथार नङाब्लाबो माने जोङो थांना थानो हायो आरो बे थांना थानायनि थाखायनो दिनै बे लकडाउनखौ होदों आरो बे लकडाउना जों बयनि थाखाय गोनांथि आरो दिनै आसाम सरकारा बेखौनो थांखिनानै बे थांखिखौ लानानैनो दिनै जों बयनिबो रैखाथिखौ नागिरनानै दिनै सारा आसामावनो सारा इन्डियायावनो दिनै लकडाउन होदों आरो बिदिहायनो दिनै नै नोंथांमोना नुगासिनो दङ बे लामा थांलाय फैलाय लामा आरो बेवहायबो दिनै लकडाउन होदों बेजों दायो माने थांलाय फैलायथ' जेबो गैखाया थेवब्लाबो लकडाउन होनाया गोनांथि मानो होनब्ला गामि ओनसोलनिफ्राय गोबां सुबुङा थांलाय फैलाय खालामो स' बिदिहाय होयोब्ला माने गोबां सुबुङा मोनथियो जे बिथिं थांनो हाया दायो बिदिनो गिनाय फैयो मानसिफोरनाव जोंहा माने पुलिसफोर दं जोंहा गोबां फायखि हान्जाफोर दं बिथांमोना जोंखौ रैखाथि होनो थाखाय गोबां माने मा होदों रैखाथि होनो नाजादों बिथांमोना थेवब्लाबो माने गामि ओनसोलावथ' माने रैखाथि होनो हाया बिब्दिहाय बिथांमोना चेकिं खालामनो माने हाबगौ हाया गोबां गामिफोर दं थेवब्लाबो जों गामियारि सुबुङानो जोङो गावखौनो रैखाथि खालामना लाखिनांगौ जों गावखौनो साबधान जानांगौ मोनसे जाथाय जानायनि सिगाङावनो जोङो साबधान जानांगौ बिदिहायनो दिनै मोनसे गामि ओनसोला दिनै बिब्दिहाय लकडाउन होदों स' जोबोद मोजां खामानि होनांगोन जोङो नैबे समाव नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ जे बेवहाय लामाखौ हेथेदों औवा खानानै आरो बेजों लोगोसे बेवहाय नोंथांमोना नुगासिनो दङ भिलेज लकडाउन माने बे गामिया लक जाना दं लकडाउन होदों गामिखौनो स' जोबोद मोजां स' बेजों लोगोसेनो नोंथांमोना आं आसा खालामो दिनै माने जोङो गासैबो साब सिखोन थानाया मोजां बिब्दिनो नोंथांमोनाबो साब सिखोनै था माने जाथाय जानायनि सिगाङावनो जोङो गावखौनो रैखाथि खालामना लाखिगोन होननानै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बाहरो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं जानो हागौ आरो नोंथांमोना मोजाङैनो था बे जिउसानिफ्राय जानगाराव था जायफोर बिथांमोना दिनै बेफोर भाइरासआ माने गोसारदों बायजोनिफ्राय फैनाय सुबुंनिफ्राय गोजानाव थानायाव जोंनिफ्राय बांसिन गोनांथार मानो होनोब्ला बायजोनिफ्राय जायफोर सुबुङा फैदों बिथांमोननि गेजेरजोंनो जिउसाया फैनो हागौ मानो होनब्ला बेयो मानसिजों लोगोसे फैफायो होनांगोन जोङो बेखौ बारजों बेयो गोसारा स' बिदिहायनो माने बायजोनिफ्राय फैनाय जायफोर सुबुंफोर बेफोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ स' बेयो मोजां दायो नैबे समावहाय दं आङो बाबरिघाट जों थांनाय BW लामा आरो बेयावहाय बे लकडाउनखौ होनायखौ जोङो नुनो मोन्दों स' बेखौनो नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे बे जिउसानिफ्राय रैखाथि मोननो थाखाय नोंथांमोन बयबो साबधान जा बयबो गावखौनो साब सिखोनै लाखि सुबुंनिफ्राय गोबां सुबुं माने जथुम जानायनिफ्राय नोंथांमोना गोजानाव था गोबां सुबुं जथुम जाना थानाङा मानो होनब्ला दायो गोबां माने कारफिउ बेफोरबायदिनो सोलिगासिनो दङ आरो बेखायनो नोंथांमोना ज' थानाङा गामि ओनसोलाव बेखौनो आङो आसा फारिनायजों लोगोसे नोंथांमोन बयनिबो मोजां हामलायनायखौ बावहरनानै आंनि बे जि सर्ट ब्लग बेखौ आं एसेयावनो फोजोबनो सानबाय स' इयुननि ब्लगफोराव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै आं आसा फारियो स' नोंथांमोन नैबे नुदों जे जिहेथु PW लामा बेवहाय भिलेज लकडाउन होदों बेवहाय दायो रावबो फैनो हाला होनांगोन जोङो दायो माने 2 व्हिलारानो जा बा 4 व्हिलारानो जा बा 3 व्हिलारानो जा बिथिं फैनो हाथ'ला नैबेखौ ब्लक खालामनाय जादों स' नोंथांमोना नुदों स' बाय